थालिर बिगुरखौहाय सैनानै होनांगौ आरो ना मोजां जायो होमबा न'आवनो थालिर दंखायो नालाय बिखौ सैसै आरो बिल्डिं गाहायावनो फुलकबि बान्दा कबि अलकबि गायबाय आरो ना बेखौनो गायनानै जानोसै होननानै बेलाय बे फिसायावनो बेयावनो एसे जानोसै ओरैनो न'नि गायनायखौ माबायदि जायो होननानै गायबाय आरो ना जों बोराय बुरै बेखौ खोब्बाय आरो ना सान्दुं नाङै थालिर बिफांखौ होमबा लोगोफोर नायलांबाय नै जोंना लोगोफोर बिल्डिंआनो माला हाबावगोनथाय नै बे बिल्डिं गाहायावनो गायदों आरो ना ओमफ्राय नै बिल्डिंआबो एसे आद्रा दंबावो बेलाय बेहायनो मैगं थिलि खालामबाय आरो ना मैया गायदोंमोन नालाय ओमफ्राय दा दिनैहाय सान्दुं नांनायखाय बिदि खोब्बाय आरो ना थालिर लाइखौ हेल' लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायलायबाय आरो ना नै दायो जोङो बोराय बुरै मैगं गायनानै आरो ना दे होमबा नायलांबाय थादोलाय लोगोफोर आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन ना सोर थाबा नै दायो लोगोफोर जोङो एसे जोंनि बिल्डिंखौ नायनोसैलाय आरो ना नै खुमब्रायाबो खाथियावनोखा बेलाय खाबानो मोनजाखायो ओरै गाहायजोंनो दा एसे गोजौआव नायनोसै आरो आद्रा दंबावो एसे हाजोबाखै एबार कमप्लिट खालामजोबनोसै नै बेलाय मेरला खामानि दंबावोसै आरो ना जेबोआनो जायाखै ओमफ्राय ओरै मोखाङा एसे हाबाय आरो ना ओमफ्राय बेबो रुम ओरैथिंजाय फ्रन्ट साइड बियो बिथिं फ्रन्ट साइडनि आरो ना बेहाय मन्दिर जागोन आरो ना बेहाय मन्दिर खालामगोन आङो एसे लांदां दङ बेखौ बानायबावनांगौ ओमफ्य ओरैथिंजाय खामसालि आरो बारान्दा ओरैथिं एसे दंबावो बे हल जागोन आरो ना बेलाय बेयाव मोनसे रुम दंबावो बानायबावनांगौ नैबे ओंखाम संग्रा ओमफ्राय नैबेबो रुम दङ मोनसे बेखौ दर होबाय आरो ना ओमफ्राय नैबे लेट्रिन जागोन आरो नैबावबो रुम मोनसे दंबावो बानायनो मोनाखै लासै लासैनो खालामसै लासै नङाबा फायथो हानो नै दायो ओंखारलांफिनबाय आङो जोंना नै खुमब्रा बागाना नैबेनो आरो ना बे गाहायावनो ओमफ्राय नै दायो गाहायावनो मैगं गायबाय आरो ना अलकबि फुलकबि बान्दा कबि नै जोंना लोगोफोर मैगङा नायदो बेलाय नै सान्दुं जायैनि बेबायदि खोबनांगौ आरो ना होमबा मोजां जायो सान्दुं नांला नालाय सान्दुं नांबाथाय रानोना ओंखायनो बिदि खोबनांगौ आरो गासिबो बिलाय गासिबो दंबावनो अलकबि फुलकबि बान्दा कबि ओमफ्राय नै ओरैथिंजाय दंबावो आरो ना बेथिंजाय माबा मा होनोमोनलाय टमेट'बो दंना बेहाय बेथिंजाय नैबे लावमोन नामा नैबे लाव ओमफ्राय जोगोनार सबाय बिमा गासिबो दंजोबो आरो ना बिथिंजाय सान्दुं नाङो नालाय एसे एसे होनांगौ आरो बिथिंबो देनांहाय थाइबा देखायबावनोसै आङो दायो लोगोफोर एसे जावग्लिनोसै नैबेहायबो एसे मैगं खुबैगोन नालाय एसे जावग्लिनोसै आरो ना बेहाय लाफा खुबैगोन आरो ना लाफा दुन्दिया सामब्राम बिलाइ गोजां बोथोरनि मैगं थाइगं आरो गोथाव जानो लाफा दुन्दिया सिना कफि लाइ नै दायो लोगोफोर जावग्लिखांबाय आरो ना एसे दंबावो मेंगोलायबाय आरो ना एसे जावग्लिनायानो हालाहाय मेंलायलायबाय हांखौनो लानो हालायला आयु